Hello guys, welcome back to my channel and my new video guys. दिनैहाय टाउनाव थांनो नागिरदों आरो दाख्लि जों पार्कआव थांनायावहाय जायाखैमोन ना पार्कआवहाय टाउनाव थांनो बिदिनोमोन ओमफ्राय दायो थांनो नागिरबाय आरोखि जोङो आइजों आंजोंनो थांगोन ओमफ्राय माने न'नि गारिजों थांनो नागिराखैमोन आरो जोङो ओमफ्राय टट' बिहरबाय ओमफ्राय दाबो फैया माबा टाइमाबो माबा जाखाबाय 2थासो जानो नागिरखाबाय आरोखि 1:32 जाबाय ओमफ्राय दायो माला फैयोथाय नायसै माबा फैबानो थांसै आरो गाइस दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो दासो फैदों नै गारियानो थांसै दे मोनफैबाय नै मानसिफोर दङ नै जायासै नै दायो बेयाव कारेन्ट बिल होनो फैबाय आरोखि ना गाइस बेंकआथ' जायासै शुक्रबारावसो फैफिननांगौ जाबाय आरोखि ना मानो होनोबा दा ब्लग खालामग्रोनांगौनो माबा माबि ओमफ्राय शुक्रबाराव फैफिनसै गाइस नै दायो आइना नायफैदों आरो आइनि बेगखौ लाबोलायबायसो किन्डेल दोननो नै बेखौ फसायबाय गाइस ओमफ्राय बेखौ लाबायदों बेखौ जानो बेखौ बख'नांगोन दां बेखौ गेलेबावबाय आं मा मिथिगौ ओरैसो थांबावबाय बेयो ऐ बेयो बेखौ हरदो नै जानोसै जिनोबो रोंबावासो आं मारै जिरोथाय जानोखौबो रोंगौ ओमफ्राय जिरनो रोंबावा जाहैदों ओमफ्राय जागोनखौबा खायदा लानानैबाबो जिरथारगोन आरोखि ना बोरैबासो गाइस जोंना बिमाया मा होनदों मोनथिबाय मुख्राखौ नांगौहाय संख्रि दोननो होनो जोंनिया बिदिनो गाइस मिडल क्लास फेमिलि नालाय माबा मोनसे थेमा फिसाफोर नुबानो बेयाव माबा दोननो माबा इउज खालामनोहाय साननानै लाबोयो आरोखि ना जन्दिस जानाया बिदिजों खालामो आरो दानथ्रासनो लानो नागिरदों नै दायो थांफिनसै दायो नै लाबाय दानथ्रासनो लाबोहोनाया बेखौबो एसे मोजां नुबावदोंसोमोन नै मा होनदों मालायनि थांखो आयंआ थांफासिगोन दा लांफैदों होनलाय माबा माल माल दोनग्रासो जाबाय नै माबिलाय थाव बेगालाय बेखौबो दोनला नै गाइस लामायानो ओंखारलायनानैसो माबालायनांगौ थाबायलायनांगौ आरो हरै बाबा गलांसैमोन आंहासो आयु मालाय हाखादों गाव नारनानै जादों सानलायदोंमोन गाइसनि माबा दोनजालायथारो मालायफ्रा दखानाव मेथाइ दोननोसैलाय बिदिखौ सेन्देल दोननो लाबोबाय
आं दहायो मबाइलाहाय आइनि मबाइलाहाय गोलैनानै बायबाय आरोखि डिसप्लेयानो गैला माबा मबाइल फिसासा दंमोन मोनसे नकिया ना मा होनोमोनलाय आंबो मिथिया बारा ओमफ्राय बायबाय गैला फिसासा लायनो मोनबाय ओमफ्राय गाइस टिचार्स डेआव मास्टारफोर दख'ना मोनोबा नै आंहा मोनबावबायसो दख'ना मास्टारफोर मोनो गाइस एकदम गानजाथारदोंना बिदिखौ दख'ना बिदिखौ नुना गामसा बायदिसो नुयो आं सिगाङाव गामसासो नुयोमोन मबाइला माबायदि खालामदों बायबोजोब्बाय बायहोबाय खोख्लैनानै जेबो नुथायला सिमसिमनो खामानि गैला ओमफ्राय गाइसनि मोनालायबाय आं गाननाय फैथारदोंमोन बावनानै ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनाय टाइम जाबाय नालाय ओमफ्राय दायो भिडिअखौ फोजोबग्रोनोसै भिडिअ फोजोबनोसै गाइस नेक्स्ट भिडिअ थाबैनो